मारैमोन सानै फैगोन रायजागुलायलायबाय इउटुबारफोरा फैनानै बेबायदि खालामफैयो होननानै हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय होमबा जायफोर चैनेलाव गोदान चैनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै दिनैनि ब्लगाव नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो खालामलांसैलै आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय दा ब्लगावहाय नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नागिरदों आङो दा थारमाने आलासिफोर फैगोन सानै सिगांनि ब्लगावनो आङो खिथाखादोंमोन ओमफ्रायहाय बै ब्लगावनो आङो बिसोरखौहाय माने फैनायखौ माने नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय खिन्थु ओरैबायदि लेट जाबाय बिसोरो दाबो सफैयाखै नाङा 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 सिगांनि ब्लगजोंहाय बेखौहाय एड खालामनो नागिरदोंमोन खिन्थु गोलावद्राय जाबायना ओंखायनो आङो बेखौहाय आलदा ब्लग लानोसै होननानैहाय नोंथांमोनजों दा गोदान ब्लग लाफिननाय जाबाय आरोना दा नै आंना माने दा ओंखाम जाखांबाय आरिखांबाय ओंखाम जाखांनानै नै ओरैबायदि आखाइया आलौनानै दङ गोजा गोजानो बानलु सिफ्लेदोंमोन आङो थारमाने दा बेबायदि बानलु सिफ्लेनानै जानो बाखायो आङो जाफेरखायामोन आरोना ओमफ्रायहाय बुद गोथां नुनानैहाय आङो बानलु सिफ्लेनानै जाबाय दानाहाय ओरैबायदि ओरै सिग्लिबायना आखाइया गोजा गोजा जागुलायबाय र' मोनसेबो जिनिस खालामहोआ मा नोंथांमोना बेबायदि आखाइया आलौबा बानलु सिफ्लेनानै आखाइ आलौबा मा खालामो नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय आयु जा आलौ नै आसुगुरा नै औ नैलाय पिटि पिटि बुंबा जों औ नै दे नै आसुगुरा गोलाव गोलाव जाबाय नै आसुगुरा आसुगुर हानि दे जोंहा फिटिब फिटिब मोनसै नै बे फिसाजों बेना नेल काटारानो आवगोलहाय मोनसे सासे खावनानै लांदोंहाय सासे गथ'आ ओमफ्राय गोदानसो बिहरफिनदों नैबेखौहाय जा मोजां मोनबोयो र' नै जा दिगदार औ दंबावो गैला नङा दंबावो नै बिलाय दंबावोथ' मानो गैला जानांगौ मारैमोन सानै फैगोन आसुगुर हाबाय नै आरो बेखौबो हाबावनोसै आसुगुराबो फेरजां ना माबाया माबा माने सिङाव मा होननांगौ जि गोथौ बेना मोदोमानो र' लागोन नै हाखांनानै लानोसै औ हाखांनानै लानोसै नै मानैल'सै नै गैला नै गैला औ लानोसै ओमफ्राय बेखौ लानोसै आथिङाबो हानांगौमोनहाय बैद' गैया बेयो आथिं आखाइ खेबसेयैनो हानो आखाइखौ हाग्रोनानै आथिंखौ हानांगौसो र' गाबोनसो हानो मोनसिगोनलाय लादो औ दा जाय आलासिफोर फैनो नागिरदों सानै फैगोन नालाय बे सानैनि गेजेरावहाय सानैबो ओरैबायदि अपोजिट आरोना सासेया माने ओरैबायदि केमेरा शाइ माने नुजानो बायो ससियेल मिडियायावहाय ओमफ्राय सासेया जाहैबाय माने गाव एन्ट्रि खालामनायनिफ्रायनो गावखौ खेबजानो लुबैयो बेबायदि ओरैबायदि आरोना बिसोर सानैनि गेजेरावहाय अपोजिटाहाय सासेया दैलि फट' भिडिअ आपल'ड खालामनो हायो सासेया खिन्थु बोसोराव मोनसेखौनो आपल'ड खालामा बेबायदि दा फैगासिनो बिसोरो कारिगावआव दा गाखोफैगोन कारिगावनिफ्राय लाबोगोन आरो कारिगावआवहाय थांखाबाय बाबायाहाय नेहैखाबाय हारसिङै गेट खेवनानै थाङो दाना ओरैबायदि नायस्लाबाथाय खारला लाङो खाथियाव दखान दङना बेयाव दखान दङना ओमफ्राय बेयाव खारला लांनानै खाजा लायलाबायो बिसिला होयो मालाय दखानाव फैनाय मानसिफोरखौबो बिसि होननानै बिसिनो थिनहैयो ओरैबायदि थांबावबाय नै हारसिङैनो थांबावबाय हनै खारलांबावबाय गेट खेवनानै हारसिं खारलांनो थाङो दुस्थ' जाबायना मानसि ना दुस्थ' जाबायना नोङो आबैजों थांसै थां आबैजों थाङा औ हाफा होनदों आबैया हाफा होननो नागिरदों औ हाफा औ आबैया मानोथो बायहोखो मादैमोन फैनो नागिरबाय दै दाना दै हाबदों टेप नांदों दा नै लोगोफोर औ आयौ बारलायदोंहाय जिनो नै बेखौहाय दाख्लै सासे आगैया बुंहरदोंमोन ना नैबेनोमोन ना अपराजिथायाहाय बिबारखौहाय फोराननानै लोंहो होनना बुंदोंमोन ना बाबाखौहाय बाबाना सुगार दं नालाय डायबेटिस दं नालाय
आं र' सोंनाय नायनि लोंग्रा लोङाथाय बियो माने ग्रिन टि लोंखायो होननानै मालाबा लोङाबो होननो हागौ आरो ना ओमफ्राय र' सोंनाय नायगोन आङो मानसिफ्रा होनोथ' लोङो होननानै ना सोर सोर खालामफेरखो दा बेबायदि बेखौ फोराननानै लोङोनो नै अपराजिताखौहाय नायगोन आरो आङो बेखौहाय सोंनायगोन आङो ग्रिन टि लोङोबो नालाय मानसियाहाय दा बेखौहाय लोंगोना लोङासै बियो आङो खिन्थानानै होनायगोन बेबायदि लोंजायोनो बेबायदि लोंनांगौनो होननानैहाय थेंक इउ स' माच आगैहाय बेबायदि खिथाहरनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आङो बेबायदि माने माबा इनफरमेसन हरोबा बिराद मोजां मोनो आरो दा आङो दा थेंक इउ स' माच आगै बेनि थाखाय अपराजिता बिबारखौ आयंनो लोंहो होननानै बुंहरदोंमोन ना थेंक इउ आरो बेनि थाखाय खामानि मावदों खालामफिनलाय दे खालामफिनलाय अर खालामफिनलाय फैबाय हाब हाला नै हास्लाबला नै खारनाया खेवहैथारसै हास्लाबला आयौ खुसिया आयौ गाबुरा मायो गारिया फैदो आयौ गारलाजोब्बाय गाखोनो हास्लाबला बेयाव गयो मालाय सम औ बोदै औ दा खिथायो गाव लाना होलायबावनोसैसो थिखोनो हागोनसो गाव बेबो बोदै सिनायबाय अभार एक्साइटेड जाला जोब्बाय ससमाखौनो बुख्लायजोब्बाय बिमानिखौ देखायो नैलाय खारलाबायबाय आस्ते केक आयौ जानोसै जादो ओमफ्राय पेपारखौ जाफ्लांगोन आखाइया मैला मैथार' आखाइ सुनि खोलैगोन नै देलायनानै ओंखारबावबायसो जोंहा दा नै मोनसे जायगायाव थांसैलाय जोङो लोगोफोर दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आरोना जों मायाव थांनो नै सासेया बिफुंजोंसो खेबजायो बेसेबां बेहा एन्ट्रिनिफ्रायनो खेबजानो लुगैग्राया नैबे सासे बे जाजों थांगोन ओमफ्राय माबाया बेसेबां मोजां जादों हनै बे नायगोन बेबो दानो लाखाबावनोसै नों हनै खेबखाद' बिदि माबासो नुयोना बेहाय मालाय लानोनो खेबदो हनै बुरो माजों खेबनांगौ आं बेजोंसो खेबनांगौ दा दे होमबालाय दे थांसै जोंहा गाज्रि जाजोब्बाय बिबारा नै आंहा दा माने माबायावबो न'आवबो भिडिअ आपल'ड खालामनो हाखाया नालाय ओंखायनो बेयाव फैदों ओमफ्राय खामानिबो दंखायोमोन स्लाय माबायाबो भिडिअआबो दाबो आपल'ड जाया बेखौसो जानांसिगोन जा गोथाव जाखागोन ना Kalau na? Dangor kati dia boleh. Sopai kazi. Cat masalah. Apa ni kau?
subscribe subscribe acar এটা তো নরম নাকি Oke, 10 dekat. dianggap lah dek Taruh. Kita mana? Ngobrol. Jangan suruh orang. जाखांनानै आरो लोंबावनोसैलाय बिदिनो दिले बहुत टेस्टी হয় मोदोमो ना बिजनेस खालामनो लुगैबायनो बेबायदि আমিও খুলিম নাকি এই নাকি Ya, लोंबावनोसैलाय हनै बेना इउटुबाव होसिगोनलाय सानसिगोनसो इउटुबारालाय इउटुबाव होखागोन नङाबा मा जानो ओमफ्रायहाय बेबायदिनो दखानावहाय बेबायदि ओरै हरनाय लानाय बेबायदि क'क्राझाराव मा जादोंनो दाख्लैसो सासे लोगोआ खिथाखादों माने दखानदारखौ हरोबाय थायोनो आरोना ओमफ्राय गावहा केमेराया जायाखै बेबायदि खालामफिनबाय थाबाय थायोनो रिटेक खालामबाय थायो ओमफ्य बेखौनो दखानदारा जि रागा जोंदोंनो रिटेक खालामबाय थानायनि माने केमेराखौ जायाखै सानबाय नालाय जि हरफिनबाय नङा जादों माने गावहा मोजां शट मोनाखैब्रा गावहा मोजां शट मोनासै ओमफ्रायहाय माबा खालामबाय थायो दखानदारखौबो ओमफ्राय दखानदारा ओजों मानसि बिर मा बिर रागा जोंलायलांबायनो बेबायदि रायजागुलायलायबाय इउटुबारफोरा फैनानै बेबायदि खालामफैयो होननानै एसे रागा जोंबायनो ओमफ्राय दाना बाजाराव हाबसैहाय नै दुन्दिया लानानै थांसै दुन्दिया लानानैहाय हा बेलाय बेजों हाबदो बेलासि गेलेनाया साहा लोंनोसै बेलासिनि नै उइमेन्स हेल्थ टि बेखौहाय होनानै लानोसै आङो नै साहाया माबायदि बिबार बिलाइ माबा माबि जोब ओइ केक लाबोनायखौ जानोसै नै नायनि जाखाजोब्बाय आरोबाव दंबावो ना नै बे मादैनिफ्राय मा गिफ्ट मोनखो नै बेहा नै गस्ला गोदान जाग्रा नै थेंकिउ होनफैद' मादैखौ थेंकिउ होनफैद' नै औ जा मोजां ना जा मोजां होनदो थेंकिउ होनदो दे थेंकिउ होनलाय हामबा आयौ साफाय अबे नांबाय ओइ खोना आयौ ओइ लोगोफोर साहा लोंनानै लानोसै जोंहा बेनो जोंना उइमेन्स हेल्थ टिया दा साहाबो बानायखांबाय साहा लोंसै बेलासिबाय बयबो मेंजोब्बाय नै बिसोरो ओइ नों माला थांखोमोनलाय माला थाङामोनलाय नों थांनायनि भिडिअखौ ब्लगखौनो होनायानो जायासै ओमफ्राय फैफिनगुलायबायसो थांनानै फैफिनगुलायबाय थांदोंमोन बे मास मोनसे जाबायमोन ना मास मोनसे जाबाय थांनाया सासे माने बिसोरजोंल'सै आरोना दिनैहाय ओरैबायदि दुस्थ' जालागासिनो जा देखायलागासिनो मा खालामगोन मा मागोन जालागासिनो माबा होनलायदोंमोन आङो नोंसिनि दावराव बावजोब्बायसो दे होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं